Oh iya nih jawang naik dikasih arena guys bentar nih saya habis sebentar kan saya moजां मोनदोंमोन नायनांगौ जों guys भिडिअखौ सुरुआत खालामनोसै nih ज'यै कम्फर्ट नांनाय आरोना होमबा नायलांबाय थादो guys भिडिअखौ मोजां मोनबा लाइक साबस्क्राइब खालामदो शेयार खालामदो guys जोङो नै पार्कआव गिदिंनो फैबाय आरोना guys हिन्जावखौ लानानै नैबेनो आंना कम्फर्ट गस्ला गाननाय नायनांला आरोना guys दा मोखांखौ दिन्थिगोन आं नोंसिनो नै पार्कआव ब्लग खालामगासिनो आरोना नैबे आबिखौ कनलता होनो आरोना guys कनलता नै नायना लादो बे मुर्तिखौ कनलता होननानै पार्कआव दं आरोना कनलता पार्क होनो आरो guys बेखौ नै पार्कआ बेनो guys बैयाव थांना खोन्थाहैनो आं नोंसिनो guys र' गेजेराव नै बेखौनो कनलता बेनो आरोना guys पार्कआ नायना लादो नै बोरै नांदों कमेन्टआव खोन्थादो guys दा आंनि हिन्जावखौ खोन्थागोन आरोना guys नोंसिनो नै गाजा आरोना भिउआ guys खासुवा नायदो नै नुनो नागिरा माथो नागिरदो आरोना इयो नै जेजों सारना लांनोसै नामारा guys खोन्थाहरदो कमेन्टआव जाहैजोबगौमोन आं बेनो guys गहपुर रड नायदो नै guys ओरै जों गामि थांनाय आरोना guys जों गामि थांनाय sampai